बेफोरखौ सुनायबो फालाया आंनिनो आरोना लोगोफोर दायो सुनोसै बेखौनो बुङो संसार सेंग्राफोर हाबा जानाङा दानो फोजानोसै बरियानो हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल दा स्टोरनिफ्राय फैबाय गोसा बाथो होनो हाया मानोना बाबु उन्दुदो सिखारबा जोंहा 12 बाजिलांगोन दायो साहा फुदुंनायनि खारना जाबाय मेथाइ लाबोदों आं बरियानो मेथाइजों जानोसै ओमफ्राय ना एसे लाबोदों आरो ना माबा ना मा होनना बुङो बेखौ बे सथाया बेखौ लाबोदों बेनिफ्राय बाथोन जानो ना गोरान एसे लाबोदों बरियानो ओमफ्राय दुन्दिया नै 10 थाखायाव बेखिनियाल' मोनो ना गोराना बिराद टेस्टि जागोन बेखौ आं बानायगोन दायो स्टरनिफ्राय फैखांनानै बेखिना संनाय फालाया आंनि आरोना ओमफ्राय बानलु गिदिर जि मोजां लाबोनिया बानलु फिसा लाबोदों थिंखिया लांबाय बेनो साहा लोंनोसै दुखुआ उन्दुना दंमोन दायो थिं माबा दाम बाहादों मालपें गैगोन बेनिफ्राय दायो साहा लोंनोसै हिन्जावनाव फुदुंनानैसै हिन्जावा बेसोरा एकदम दिनथु लाबाय थानांगौ बाबुजों थानांगौ लाग्रा मानसिबो गैया नालाय लाग्रा मानसि लाखिगोन सोरबा मोजां थाफैबा लाखिगोन आरोना ओमफ्राय जाय थाफैयो बिनि थाखाय स्पेसियेल रुम मोनसे दङ बेथ' जोंनि जानाय लोंनाय जाय साफायो बेखौ रुमखौ होगोन आरोना फैनानै उन्दुफैनो हागोन बरियानो बाबुनि स्टर रुम बियो बेयावनो उन्दुनो हागोन जाय थाफायो कन्टेक्ट खालामबानो जाबाय थाबैनो सोरबाफोर थायोबा बाबु लानाय ओंखाम संनाय बास साहा लोंनोसै मेथाइजों साहाथ' लोंखांबाय दायो मैया बेफोरखौ सुनायबो फालाया आंनिनो आरोना लोगोफोर दायो सुनोसै बेखौनो बुङो संसार सेंग्राफोर हाबा जानाङा दानो निया मा अबस्था दायो सुखांबाय बरियानो ओमफ्राय बेयावनो संनोसै आरोना नाखौ सुनोसै गोबां खामानि बाखि ओंखाम संनो बाखि दङ ओंखामा एसे दङ ओंखामखौनो थिखोग्रोना होनोसै दायो ओंखाम होबाय थिखोनानै बेयाव ना फ्राय खालामसै नाखौ बरियानो हालदै संख्रि होनानै मैया बिदि बानायना लाबाय आङो फ्रेशनो बेनिफ्राय बेखौ फ्राय खालामनोसै बेनिफ्राय एसे टमेट' आलुजों बरिया बानायनोसै बिदिनो खिरखिखौ एसे खुलिना होनोसै हावा फैनायनि आलु होनोसै बरियानो आलु बेखिना होनोसै बेनिफ्राय सामब्राम गुफुर गोजा बानलु टमेट' बेबो गुदुं जाबाय एसे खमायना लानोसै न'आव खालामनो बास दायो होनोसै स्रेम आं बिदि लामजायखौ बिराद जानो मोजां मोनो बेखायनो बेखौनो फार्स्ट होग्रोनि बेखौ आं जानो एकदम मोजां मोनथारा हिन्जाव खिन्थु जानो मोजां मोनो बेखौ बेखिनियानो थैयो आरामसे सानैनो वाव लोगोफोर बेखिना रेडि खालामबाय दायो बरियानो ओमफ्राय मैया बेबो रेडि जासिगोन सेंग्राफोर जाय संनो रोङा प्रेक्टिस खालामनालाय बिमानि सायाव जाय जाबाय थादो संनाय बे प्रेक्टिस खालामनानै लादो मानोना हाबा जाखांनायनि उनाव संनोबो गोनां जानो हागौ गथ' जाखांनायनि उनाव मानोना गथ'खौ बुरखायनो हानाय गोहोआ जोंनियाव एसे खम बिमाफोरना बांसिन थायो बेखायनो आङो हराव संनायखौनो बेस्ट सानो बिमाखौ बाबुदोनो थानो होयो आरोना लोगोफोर बेखायनो आं सङो नङाबा बेनो संगौमोन आं बाबुदो थानांगौमोन गाबबा बुरखायनो बिराद खस्थ' बिमाफोरबो हायो बेखायनो आं आरोना संनायखौनो मोजां मोनबाय संनायखौनो लाबाय आरो सुना लाबोनोसै बेखौ ओंखामाबो अलरेडि जाखाबाय बे जाबानो जाबाय आरो ना गोरान बाथोन देगोन सानदों खिन्थु नायनोसै मिलायबा देनोसै आरोना दायो बेबो रेडि जाबाय हानाय जाबाय बेनिफ्राय नैबेबो रेडि जाबाय आरोना एबानो फ्राय खालामा आरो ओंख्रियाव होगोन दायो आरामसे बियो जाखाबाय आरोना
नाय मोनसेबो बायाखै ओरैबायदि हिन्जावफोरनिफ्रायबो मोजांसो फ्राय खालामनो रोंगौ आरो दायो होनोसै थाव हिन्जावनो टाइम पास बाबुखौ लाबाय थायो नालाय बेफोरखौ लाबोनो हायो जानानै न'आव मा दोनो दायो सामब्राम गुफुर गोजा साजा सब होबाय दसे एवना लानोसै मोजाङै ओमफ्राय बेखौबो गोजा जानाय हिसाबै बानायबाय ओमफ्राय होनोसै आरोना आलुफोरखौ बे आलुआबो गथा थाबाय दब्लासो आलुआ एसे बांद्राय जाबाय जायगा लेमनाय जेला होखानांगौ दुन्दियाखौ एसे सोमना दोननोसो लेथ्राफोर दंबा ओंखारलांथो बेबो जाबाय ओमफ्राय बाथोनखौ बानायगोन ना बानाया सिन्था आंहा बाथोन थानायबा हामगौमोन जानो बरियानो एसे आलादा बानायनाय टमेट'खौबो होबाय ओमफ्राय ना गोरान बाथोननि थाखाय एसे बानायबाय हादों सामब्राम गुफुर गोजा होनानै ना गोराना बेयाव दङ ना गोरानखौ देखायनो ये हो गया ना गोरान जागोन मा नङा बास जागोन बेनो जागोन सानैनि थाखाय बास एखेबारे क्लियार खालामखायो आरोना लेथ्राखै बेबायदि केरि बेगाव होनानै गारनोसै ओमफ्राय बेयो सामब्राम गुफुर गोजा होनानै बेखौ बाथोन बानायनोसै बरियानो सुनोसै बेथिं बेबो रेडि जागासिनो दङ बेखौ सुना लाबोबाय नालाय एवखांना दोनसै बेयावसो एवनो मोजांथार माने बे देखो पिस कत सुन्दर एसे मोजां मोजां पिस ना गुदुं गुदुं बे फुल फ्रायनो जादों बेयो हाफ फ्राय नङा फुल फ्रायानो जादों माने ओंखाम गोजां बेखौ आं जागोन गुदुंखौ हिन्जाव लानोसै बरियानो ओमफ्राय बेयाव होनोसै आंना एसे थाव होबाय बारा होला सब बुस्थु थावजोंनो जाहैबाय एसे फ्राय खालामनानै देना होसिगोन बास जागोन संख्रि एसे होनोसै जि मोजां सेन फैदो आरो ना गोराननि वाव दायोथिं मावजिफ्रा खारबोगोन दे ना गोराननि सेन मोनदों ना डेन्जार बिसोरनिया गन्थङा जाहांबायनो देनो हानाय जासिगोन एसे नांबावगौ आरो ना बेयावबो दै होबाय बिन्दासाव साउन्डखौ एसे बारायनानैसो पेव देनोसै बरियानो र' बेयावनो देयो आरोना आरो एसे जानाय र' बेनि उनाव देनोसै बरियानो जाबाय धुङा फुलायबाय नै बारा होबा स्रेम स्रेम खालामलांजोबगोन आरो बास अके दुन्दिया होबाय दुन्दियाजों बरिया देनोसै टेस्टिके बाथोना जाबाय आं माने बेखौबो इयाव देनो हाया गोजान दै नांदो देनाय लोगो लोगो बाबु सारि मोनगोन नालाय नों बेखौ नायनोसै वाव बेसे टाइम नांगोन इयो गारना थांनो हानाय नङा मावजि फैगोन दा बेयावनो जिरायबाय थानांगोन बिमा फिसा आराम उन्दुना दङ दायो ओंखाम जाबा लिंगोन आरोना हरलि खालामनो हाखाया एकदम बाबुआ एकदम खोमा थियाखा सारि मोनखायो आरोना आंना बिसिनाया बेसो साननाया बे जाबानो सोरबा बिराद दांख्रबाय थादों माबाफोर जादों दां जायाखैनो एसे टाइम नांबावगोन
स्टर रुम जाना दङ आरोना मोनसे मेरलाहायनो बुस्थुफ्रा ये देखो पुरा गोदौगासिनो दङ ओमफ्राय दोनसै बरियानो टाक पूरा फुल टेस्ट जागोन दायो जानो ना गोरान बाथोनजों आंनि संनाय जाय मोनजायो बेयो आरो नेक्स्ट टाइम लिंहरखागोन आरो ना देन्जार संनो रोंगौ दायो दसे दोननोसै ओमफ्राय दुन्दिया होनोसै बास जाबाय एकदम खामानि मावबाबो दाउदै बायदि मावनांगोन आरोना बारा गोसा जानाय लोगो लोगो बिथिं बावबो सारि मोनगोन ओमफ्राय नैया दुन्दिया होबाय मा होबाय ओरैबायदि टेस्टि जागोन इयो आं दायो आखायाव टेस्ट खालामना नायनोसै संख्रि नांगोन नाङाखै ना लोगोफोर दायो संख्रिया नाङाखै नायनोसै वाव हिट कन्डिसनाव दङ बेयो तूफान जादों तूफान दायो दसे थानानै ओंखाम जानोसै बे जानाय लोगो लोगो जानोसै आरोना लोगोफोर जासिगोन बेबो बाखि सब रेडि खालामनोसै गांसे आंना ओंखाम गोजाङानो दै एसे लानोसै बरियानो दायो संनाय पुरा जाबाय ओमफ्राय ओंख्रियाबो जाबाय रेडि खालामनोसै बरियानो खुरनोसै आरोना बेयाव हिन्जावनो बे आंनि दंखायो नैया लोगोफोर दायो बे हिन्जावनि बरिया हैनोसै बिसोरथ' बरिया उन्दुना दङ फोजानोसै बरियानो ओइ हेलौ खोनाबाय ओंखाम जानो रेडि जाबाय नै बेनिफ्राय आंनिया रेडि बाथोन नाजों टमेट'जों दायो हरदिननिफ्राय एसेनोसै बे संसाराव जोनोम मोनदों जेला खामानि मावना जाखानांगोन ना बुङोब्लाफोर थ' दिनै जानोसै बिदिनो थेंक इउ स' माच बयबो नायलांबाय था आरो जाय बिथांमोना दाबो साबस्क्राइब खालामो दखाना कन्टिनिउ स्टर अन थागोन दखाना अन थागोन नोंथाङा फैबानो जाबाय लोगोफोर दिनैनि थाखाय गुड नाइट बाय बाय लोगोफोर बाय बाय